बयबो आखाइ खबना होगोन सिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बे हाबाफारिखौ मावफुंलांनायनि थाखाय बे समाव जोङो गुबुन मोनसे बड'फा इउएन ब्रह्म बर'नि बिफा बिथांनि गोसोखांथियाव बिथांनि आदर्श आरो सानस्रि सानथौखौ फोथांनानै लाखिनो थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु उदालगुरि गेलेमु आफाद आरो उदालगुरि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बेखौ जोलुर बादायलायनायखौ खुंबोदों आरो देग्लाय 29 बोसोर आरो बिनिनो दिनै जोबथा बादायलायनाय आरो बे बादायलायनायखौ खुंनायनि गेजेरजों बड'फानि जि सानस्रि आरो सानथौ बेखौ फोथांना लाखिनायाव जाफुंसार जादों होननानै आं सानो आरो बोसोराव खनसेब्लाबो बड'फाखौ जों बयबो खौसे जानानै सिबिनो आरो गोसोखांनो थाखाय बहाय खाबु मोनदों आं बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरिनि गासैबो राजखान्थिनि दैदेनगिरि गासैबो थाखोनि सुबुं साख्रि मावग्रा बेफार खालामग्रा गासैखौबो आं बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जानानै बिथांमोनखौ साबायखर जासिहरदों बिसेसकै जोलुरखौ बिथांमोना बे हाबाफारियाव सायख'नायनि थाखाय आरो दिनै जोङो बिटिआर ओनसोलाव नुदों प्रमद बर'नि दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो मोनसे गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंनियाव गेलेमु हारिमु गासैबो बिथिङाव जोंनि रायजो राजाफ्रा गोसो होदों आरो जोंबो जोंनि गेलेनायखौ जोङो जौगासार होनो थाखाय माखासे हाबाफारि रनसायनानै जोङो खामानि मावगासिनो दङ जोङो नुदों जोंनि ओनसोलनि बिसेसकै ट्राइबेल सुबुंफ्रा गेलेनायाव जोबोद गोसो होयो आरो जोंनि जि देहायारि दाथाय शारीरिक गठन बेबो गेलेनायनि थाखायनो दा बेखायनो जोङो बेखौ स्कपखौ लानो थाखाय बा जोंनि गेलेगिरिफ्रा जाहाथे गोजौआव दावखोलांनो हायो बेनि थाखाय जों बिथांमोनखौ मददथि होनो थाखाय थांखि लादों 100 खेलारि जायफोरा आगु गेलेबाय ओनसोलनि हारिनि गोबां मुं खामायबाय बिथांमोनखौ जोङो नैबे बोसोराव 1 लाख रां होनानै बिथांमोननि रांखान्थि अनसुंथाइ बेबायदियै जों फोसावनो नागिरदों बेनि उनाव साब डिभिजन लेभेलाव जायफोरा सुपार डिभिजन लिगआव चेम्पियन जाबाय बिथांमोननोबो 5 लाख जोङो होनाय जागोन आरो मोन 10 डिस्ट्रिक्ट दङ एबा साब डिभिजन दङ बे साब डिभिजन लेभेलाव जोंहा स्पर्ट्स एसोसिएशन दङ बिथांमोननोबो जोङो 5 लाख रां होनाय जागोन आरो जोङो मेजर गेम नैबायदि जोहोलाव बालिराम इउएन ब्रह्म गल्ड काप बायदि उदालगुरियाव इउएन ब्रह्म गल्ड काप जोहोलाव बालिराम बर' गेलेन्स गल्ड काप दिमाकुसि जोहोलाव अन्थाइग्रा बड'सा भलिबल बेबायदि जोङो गासै मोन 11 मेजर ट्रफि जोङो सालायो आरो बेयाव जोङो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जायो आरो देग्लायनिफ्राय जोङो जोंनि बिटिआरआव मोननै स्पर्ट्स एकाडेमि जोङो सामलायनो नागिरदों मसलपुरनि बाथौगुरियाव मोनसे आरो बेनिफ्राय क'क्राझारनि दतमायाव मोनसे हौवासा आरो हिन्जावसा बे मोननै एकाडेमिखौ जोङो सामलायनो नागिरदों दा बेबायदिहाय जोङो आरो मोनसे मिशन जोङो लाबावनो नागिरदों जोंहा जिहेथु गेलेनाय होनना बुङोब्ला फुटबलल' नङा गोबां बिथिं गोबां आयदा दङ दा गासैबो आयदाखौ जोङो जौगाहोनांगोन गासैबो आयदाया जिहेथु गोनां आरो गासैबो आयदाजों बा गासैबो आयदायाव जोंनि गेलेगिरिफ्रा लोब्बा जानानै दङ बेजों साख्रि मोनदों गावनि फिउचार लाइफखौ दानो हादों दा बेखायनो अलिम्पिक एसोसिएशनजों जायफ्रा गेमा रिकगनाइज बे रिकगनाइज गेमफोराव गेलेनाय गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो माखासे राहा लानो नागिरदों दासिम जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड दाबाय आरो बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआ स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि पलिसिखौ रनसायबाय थादों आरो बेनि गेजेरजों जों खामानि मावलांनो हागोन आरो जिहेथु 2036 मायथाइयाव भारतआव अलिम्पिकआ जागोन होननानै जों मोनथिदों दा बेखायनो मिशन अलिम्पिक बेखौ जोङो लानो नागिरदों जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जों बेखौ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डनि पलिसिनि गेजेरजों बेखौ थांनाय जागोन बेजों लोगोसे आं मोनसे सोंथि खालामनो सानो दा बिदिनो जों गोबां नुदों इउपि सरकारा बेबायदिनो मेन एजुकेशन लेभेल स्पर्ट्स लेभेल गोबां नोजोर होदों बेनि बेलायाव रायजोफोरा गोबां हामलायनायखौ जासिदों बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो आङो साबायखर जासिगोन जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिसेसकै स्पर्ट्सआव मानगोनां बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा जोबोद गोसो होनानै खामानि मावदों आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बेयाव बाहागो लादों जोङो नुदों जोंनि ट्राइबेल हारिया बिसेसकै स्पर्ट्सनि थाखाय देहायाबो शारीरिक गठनाबो मोजां दा बेखायनो आं खावलायबावगोन जायफोरा गेलेबाय थादों बिथांमोना मोजाङै गेले आरो जोंजों जगाजग लाखि मोजाङै गेलेनानै जिहेथु भबिसत दङ फिउचार दङ दा बेखायनो आं खावलायगोन जोङो गेलेमुआव जथेस्थ'खिनि जोङो आवगानो हायो आवगायनिफ्रायनो जों आवगायबोदों दा बेखायनो जोङो गामि ओनसोलनि गेलेग्रा फोथारखौबो जोङो फोसाबनो नागिरदों माखासे खाबुफोरखौ जों बेबायदिनो होलांबाय थायो
ISPL खौ जोङो देग्लाय नैथि ISPL बेखौ जोङो नभेम्बर दाननि गेजेराव खुंगोन जोङो खनसे मिटिं जिरायलांबाय फैबाय थानाय नभेम्बर दानाव बे ISPL खौ जोङो खुंनो थाखाय थियारि जाबाय आरो नर्थ इस्टनि मोन10 काउन्सिलाबो एबार बाहागो लागोन थांनाय बोसोराव मोन8 काउन्सिला बाहागो लादोंमोन एबाराव मोन10 काउन्सिला बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों दिनै अल इन्डिया UN ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा खेला आरो बेवहाय शिलंनि लाजं टीम आरो गुवाहाटीनि ASEB टीम बे मोननै गेजेराव गेलेनाय जादों आरो बे खेलाया दिनै 29th ट्रफी थारमाने 29 years जों बे खेलाखौ सालायबाय थादों बे खेलाखौ दैदेननाय गायसनजेननायनिफ्राय दासिमहालागै गेलेहोनायनि थांखियानो जाबाय जिहेतु UN ब्रह्मनि नामाव होनाय जादों UN ब्रह्म बर' जातिनि थैनाय थानायखौ लानानै सोमावसारनाय सासे जांख्रिथायारि सुबुं आरो बिथांखौ सनमान होनाय बिथांनि नामखौ अरायथा लाखिनायनि थांखिजों बे खेलाखौ होनाय जादों लोगोसे बे ओनसोलाव फुटबल टेलेन्ट जायफोर गामि ओनसोलाव गोग्लैसोना दं बिथांमोनखौ दिहुननायनिबो मोनसे थांखि आरो थांनाय 29 years बे खेलखौ सालायबोनायनि गेजेरजों बे फिल्डआव गेलेनाय गोबां जोंनि बर' गेलेगिरिफ्रा गोबां दावगालांनानै नेशनेल टीमहालागै गेलेहैनो हानाय बायदि खाबु मोनदों बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनबो मोननै संगठनखौ बाख्नायगोन धन्यबाद होनांगोन खारन बिथांमोना बे खेलाखौ जागायजेनना आरो दासिमहालागै जथायै बे गेलेनायखौ दैदेनबोगासिनो दं थाखा फैसानि गोबां आंखाल गोबां समस्या दं खिन्थु थेवब्लाबो मेङाजासे बायाजासे जोंनि दैदेनगिरिफोर बे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशन बे मोननै संगठना बे खेलाखौ दैदेनबोगासिनो आरो बेखौ बोरैहाय गोजौ थाखोआव नाजागासिनो दिनै बे स्टेट गभर्नमेन्टजों आसाम फुटबल एस'सिएशनजों रिकगनाइज मोनसे खेला आरो बे खेलानि गेजेरजों गोबां मोजां टीम गेलेनानै नेशनेल लेभेलाव थांनो हानाय मोनसे थाखो बे दिनैनि गेलेनाय लाजं टीम बे दिनै अल इन्डिया लेभेल गेलेनो हानाय मोनसे टीम जाहैबाय आरो बिथांमोना स्टार्टिंखौ बे खेलायावनो गेलेजेननाय बेनिखायनो जों बे खेलाखौ बोरै दैदेनलांनो हागोन बेवहाय गासै दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय स्पर्ट्स एस'सिएशना थाखाबाय बेनि अनगायैबो उदालगुरि ओनसोलनि गोरों गोरा दैदेनगिरिफोरनि आरो रायजो राजाफोरनि जों मदद आरो हेफाजाबखौ लुगैयो खारन बेबायदि मोनसे गोजौ थाखोनि खेला दैदेननाया मामुलि नङा बेनि थाखाय गोबां सार्कोलनिफ्राय जोंनो मदद आरो हेफाजाब नांगौ थाखा फैसानि रांनिल' बाथ्रा नङा खिन्थु जोंनि जिथु एनकारेजमेन्ट इन्सपिरेसन बेबायदिनि स्ट्रेंथ जों नांगौ जायो आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा अबयस्से दासिमहालागै होबोगासिनो दं दिनै उदालगुरियाव थानाय जेसेबां गुबुन संगठनफोर दं दिनै ABSUआनो जा असम साहित्य सभायानो जा बर' थुनलाइ आफादानो जा बर'नि हारिमु अनसाय आफादानो जा जिखुनु संगठना दिनै बे खेलाखौ बजबनानै बरायनानै जौगालांनायाव दैदेनगिरि बेखौ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद लोगोसे स्पर्ट्स एस'सिएशन बे मोननै फसंथानखौ बिथांमोना थुलुंगा होगासिनो दं आरो बेनिखायनो जों साबायखर होयो बिथांमोनखौ रायजो राजाफोरखौ साबायखर होयो आं बेखौ दिनै बे टुर्नामेन्ट कमिटिनि आफादगिरि हिसाबै जोंनि चिफ मावथि बिथांमोनखौ साबायखर होदों बिथांमोना आंथ' ओरैनो नामावल'सो आफादगिरि थानाय बायदि गोबां खामानि आं हेफाजाब होनो हायाखै खिन्थु जोंनि साखाथि फाखाथि बे कमिटि जायफोर दं बे जा जेनेरेल सेक्रेटारि प्रनेल दैमारि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामदों आंनि एबसेन्सआव बिथांमोना गुथै खेलाखौ दैदेनबोदों बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होदों आसा खालामदों फैगौ समफ्रावबो जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामगोन आरो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन बे मोननै संगठना बेखौ मेङाजासे आरो सालायलांबाय थागोन बेखौनो आसा खालामदों खारन जोंनो हिस्ट्रिखौ नांगौ बे बर'फ्रा जे मोनसे समाव आलादा रायजोनि सोमावसारदोंमोन आरो बिनि गुदि नाव हमजेननाया UN ब्रह्म बिथाङानोमोन बेनिफ्राय बेखौ जों दासिमहालागै 7% साक्सेस जायाबाबो जों 90% साक्सेस जानो हानाय जाबाय बेनिखायनो बिथांखौ सनमान होनाय बिथांखौ गोसोखांनाय आरो बिथांनि मुंखौ जों स्थायि खालामनाय जुगोमिया खालामनाय बेबायदि थांखिजों जों बे खेलाखौ होलांबाय थानांगोन आरो लोगोसे जोंनि गामि ओनसोलफ्राव थाखोमाना थानाय
फुटबल टेलेन्टफोरखौ जों नागिरनानै दिहुननायनि खाबुखौ लानांगोन आरो जों आसा खालामदों बे साक्सेस जागोन बर'नि इन्टारनेसनेल नेसनेल गेलेगिरि बिथांमोनखौ बिटिआर सरकारा थिसनथाइ होनो जों ओरैनो फिसा फिला बान्था होदों खिन्थु बिदि खोब गिदिर थाखोनि बान्था होनो हायाखै खिन्थु जों नाजागोन जिहेतु जोंहा सर्सआ जोबोद लिमिटेड হয় आरो बेबायदि लिमिटेड माखाय जों बे लिमिटेड माबाजों सर्सजोंबाबो जों बोरैहाय जोंनि जायफोर इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेदों बिथांमोनखौ जों बोरैहाय लजिस्टिक सापर्ट बा मरेल सापर्ट जों बेबायदि होनानै बिथांमोनखौ एनकारेजमेन्ट होनो नाजागासिनो सार जोंनि बर'नि गोबां माहारियावहाय बर'फ्रा सिनायथि मोनदों स्पर्ट्स लेभेलाव इन्टारनेसनेल भाबै गोबां बिदिनो सिनायथि मोनबाय बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो जों गोजोननाय मोनदों जे बर'फ्रा खोब बारा सुबिदा मोनाखैबो गेलेनायनि जिखिनि स्कप नांगौ जिखिनि फेसिलिटिस नांगौ बेखिनिखौ मोनाब्लाबो गावनि नाजानाय गावनि हास्थायनायजों गासै रोखोमनि खेलाव रेसलिं बक्सिं टाइकन्ड' बेबायदि मार्शाल आर्टफोरनि गेलेनाय फुटबल आर्चारि बेनिफ्राय जोंहा बेबायदि गुबुन गुबुन गेलेनायफ्राव नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेहैनायनि गोबां प्लेयारफोर दं आरो बिथांमोनखौ सरकारनिफ्राय खोब बारा हेफाजाब होनो हायाखै आसाम सरकारानो जा जोंनि बिटिआर सरकारानो जा जों खोब बारा हेफाजाब होनो हायाखै खिन्थु अब्लाबो दिनै बिथांमोना सोरबा साफा सानैनि थुलुंगानाय आरो सोरबा गावनि नाजानाय गावनि हास्थायनायावनो बिथांमोना अन्तत बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोर गेलेहैनानै बर' हारिनि लोगोसे बर'लेण्डनि मुंदांखा खालामनो हादों बेखौ जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों आरो जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे बेबायदिनो नाजानानै हास्थायनानै खस्थ' खालामनानै गावखौनो जाहाथे इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो हायो बेनि थाखाय खामानि मावथों जों बेखौनो आसा खालामो बाहागो लादों मा बुङो दुलाराय आफादनिफ्राय बे बड'फानि मुङै जे जोलुर बादायनाय बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो गिबियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला स्पर्टस एस'सियेसननि आंनि मिरु आफादनिफ्राय साबायखर बावनाय थागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ अराय गोजोर खालामनाय आरो बिथांनि मुंखौ जोंनि आसामल' नङा गुबुन गुबुन रायजो बा गुबुन गुबुन हादोराव गोसारहोनाय बेनि थांखि आरो नोजोरजों नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ लानाय जादों दा बेयाव बेबायदि गिदिर गिदिर टिमफोरखौ जोङो जुदि लानानै फैयोबा जोंनि इयुन जोलै जायफोरखौ जोङो दिनै थुलुंगा होनो नाजादों जोलुरनि गेजेरजोंब्लाबो सासे मोजां जिउ राहा दानानै लानो हायो जोलुरनि गेजेरजों जोङो बुहुमाव गावखौ सिनायथि होनो हायो आरो बेजों लोगो लोगो गावखौ सिनायथि होनायजों लोगो लोगो हारिखौ सिनायथि होनो हायो दा बेनि थाखायनो नैबे बायदि गिदिर गिदिर जे टिमफोर फैदों दा बेयाव उदालगुरि जोंनि बे ओनसोलाव बा जायगायाव दा बिथांमोननि स्किल्सफोरखौ नुनानै जोंनि जि इयुन जोलै बिथांमोना सोलोंनायनि गेजेरजों गाव गावनि स्किलखौ बारायनो हागोन आरो गाव गावनि स्किलखौ बारायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो हयथ' सानसे समाव जोंनि गुबुन गुबुन रायजो बा गुबुन गुबुन स्टेट बा बुहुमाव गेलेनो थाखाय बिथांमोनाबो साखाफारा जागोन बा रोंगौथि मोननो हागोन जों मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा माने जोलुरखौ लानानै जे जोंनि इयुन जोलैफोरखौ जे जोलुरनि फारसे मोनसे गोसो होनानै जे हाबाफारि मावबाय थानायखौ नुदों आरो दिनै चिराङावबो जोबथा आन्डार 13नि बादायलायनाय जादोंना जोंनि मा बुङो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ गेरेमसा माहारि गायसननो थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन हाबाफारि मावगासिनो दङ दा बेयाव जोलुराव जोङो दिनै नुबोदों बा फुटबल गेलेनानै बर'निफ्रायबो बा जोंनि हारिनिफ्रायबो दिनै इन्टारनेसनेल गेलेनो हानाय जाबाय हलिचरन नार्जारि दाख्लै गोगोमसार बिथाङा साक गेलेना फैबाय बा जोंनि अपुर्ना नार्जारि दा बिथांमोना इन्टारनेसनेल प्लेयार जानो हाबाय दा जों दिनै जोंनि केपासिटि केलिबारिटि बा बिथांमोना जि आदब आरो खायदाजों गेलेनानै गावखौ मोनसे इन्टारनेसनेल लेभेलसिम लांनो हाबाय दा बिथांमोन बायदि जोङो इयुनाव जाहाथे आरोबाव जोंनि इयुन जोलैखौ थुलुंगा होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ प्लेटफर्म होनायनि गेजेरजों जोङो जुदि बिथांमोनखौ जोबोद मोजाङै कचिं होनो हायोबा बा खोनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो लाना थांनो हायोबा बिथांमोननि गेजेरनिफ्रायबो दिनै आन्डार 13 फुटबल जागासिनो दङ बिथांमोननि गेलेगिरिफोरनि गेजेरनिफ्रायबो जोङो सासे मोजां गेलेगिरि मोनगोन आरो बिथांमोना सानसे समाव मोजां गेलेनायनि गेजेरजों गावनि केरियार दानायनि गेजेरजों गावजों लोगोसे ओनसोल हारि हादोर सिनायथि होनो हागोन उदालगुरि जिल्ला एबसु आरो DSA बिथांमोना जे बड'फानि मुङै जे हाइ भल्टेज मोनसे खेला खुंबाय थायो जोलुर बादायलायनाय आरो दिनैसो मा बुङो जे बिथांमोना खुंबाय थायो बिथांमोनखौ आं दहायनो एसे साबायखर होखांबाय दा बिथांमोना जोबोद साबायखर होथाव खामानिखौनो मावगासिनो दङ आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोना बेबायदि खुंलांबाय थायो आं बिथांमोनखौ खावलायगोन आरो मिजिंबो थियो दा बिनि गेजेरजों बिथांमोना उदालगुरि ओनसोलखौ दिनै
मा उदालगुरि जिल्लाखौनो दिनै फुटबलनि हाब बायदि खालामना थांनो नागिरगासिनो दङ। दा जोङो नुगासिनो दङ बिटिआरआव दा दिनै बा बिटिसिआव मोनबा जिल्ला दङ। मोनबा जिल्लानि मादाव बयनिख्रुइ गेदेर गेदेरसिन टीम जुदि फुटबल टुर्नामेन्टआव फैयो होननानै बुङोबा दिनै उदालगुरियाव फैयो होननानै जोङो बुंनांगोन। बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ दिनै साबायखर बावगोन आरो बिथांमोना जाहाथे इयुनावबो बेबायदि खुंलांबाय थानो हायो।